ओंखामखौ जाग्रोनोसै बिदिबा ने बिहामजो? जाग्रोजायो आयै, आंबो उखैनाय मोनबायानो। लक्ष्मणाबो लेट जाखामारगोनबालाय, नानिबो गैथ'वाबा। दे जाग्रोनोसै जोंहा सानैजों। बिहामजो नोङो आमाय थुख्लु बिखा जानो मोजां मोनो न'? आयौ आंनि फेभरेटखौसो बुंथारबाय माथो बेलाय आइयाबो। मोनो आयै, मोनबालाय आंना गासैबो पार्टआनो फेभरेट। दाउनिया ओमफ्राय अमानिबाबो जायो आङो, बोरमायानो होन अमायानो होन। बिखा बिराद गोथाव मोनो आं, नानिबाबो। कन्ट्रल थुनथुलि, जानायावनो थैगोन होननायसो जागोन नोंना नङाबा। मा सानगोन नोंखौ आइ बिखुनजोआ जाम्बि जाम्बिलै नोंनाबो आलैनो जालैनो। आं सानखादोंमोन, माने खायफा बिराद गोथाव मोनसै नालाय इखो। ओरैनोथ' आंबो जायो जानाया, आंहाबो जेबो बासा बासि गैयाहाय, गासिबो हजम। लागामसै बिदिबा सानैजों आरामनो जानोसै बिहामजो बिखुनजो। दिनैसो गिबि खेब सानैजों लोगो नांनानै जमा ओंखाम जानो नागिरदो। नंगौथ' र' आयै। आं खुरनि बिहामजो, नोङो थां आथिं आखाइ सुदो, ओमफ्राय जिरायफैदोल', सानैजों आराम जानोसै। आं खुरनि र'। खुरनाया जेबो नङा आयै, खुरलाबायनानै जाबानो जायोना, सानैजों खुरसै। नङा बिहामजो, दिनै आं आंनि आखाइजोंनो नोंनि थाखाय ओंखाम खुरगोन। गासिबो दिनै आंखौ जेबो माना खालामनाङा दे, मिथिबायना? उनावलाय आरो नोंनि संनाय खावनाय खुरनायखौनो मोनजाबाय थाखासिगोन दा आंहा। बेफोरलाय जेबो नङा, बिहामजोनि दायथ'खाना आयै। नोंबो मोजाङै मिलिना थाबानो आंबो अरायबो खुसि। बेनोथ', आंबो सिगां गथ' गोरलै बायदि रागा जोंफ्लांगारबाय एफा मोजां। बिहामजोखौनो दा नोंजों थानानै मिन्थिमोनबायना आंबो। बेनोथ' आयै, लासै लासैसो मिन्थियो होननाया बेनो दा। हरखाबैथ' बहा मिन्थिजोबनो न'? ना नोंबो आंखौ मिन्थिगोन, ना आंबो नोंखौ मिन्थिगोन, बेफोरबायदिनो जायो आरो। दे रायलायबाथ' नै दिनानो थांजोबनोसो नागिरो। र' बेबस्था खालामनां, ओंखाम मोनखाजोब्बाय, ओंख्रि मोनखाजोब्बाय, माथो खुरसै जानोसै ने? बिहामजो जिराय, आथिं आखाइ सुना जिरायदो दे। मा बुंदों आदा? औ नानि, आं बुंदों सेंग्राया जोबोद मोजां। नोंखौ जेब्लायबो आलो आलोयैनो मिनि खुसियै लाखिगोन बियो। मोजां संसार मोनजागोन नोङो। नों हाबाल' जादों बिजों, मिथिबायना? न'खरफ्राबो मोजां, आं नायखाजोब्बाय। मानसिखौबो मोजां खबर लाजोबखाबाय आं, सेंग्रायाबो मोजांथारलै। मा आं हाबा जानो? आरो नों फसायनाय सेंग्राजों आदा? औब्रा नानि, जादो दे। आरो बैसोआबो नेनानै थाबाय थाया नङाना? नोंहाबो सम जाब्लानोथ' नोंखौबो बिलाइनांगौनि दायथ' थायोना, नों दा जानानै आंहाबो। दाथ' आइ आफाबो गैला। आदा, सेंग्राया मालदार नंबाबो नङाबाबो हरदो दे आब'खौ। सम जाब्ला आब' थांखानांगौखा। नोङो बैसो बांद्रायब्ला आरो मारै जानो दिनै? बेखायनो नोङो थाबनो जुलि जाखादो दे। आदाया हनै मोजां न'खरखौ नायखाबायनो। ओमफ्राय आदा जोंथ' जोंहा गुमै जागोन ना? जेनेबा फैसा थाखाफ्राथ' एसे मोजां दंखायो दा। आब'खौ खुसि लाखिनो हानाय। इनिफ्राय बारि बागान आरो मायबा मायबि बिदिनो बांद्राय गोरिबबाबो जानाय नङाना? बांद्राय गरिबद्रायबाबो जानाय नङालै आदा, हले बुंखायो आंथ'। आब'आबो बोरै खुसि थानो दे, फैसा थाखायाबो नांगौ नांनाया। सिरि थावरायना। ओइ नानि, बिदिद्राय नङालै मा? नों दा जानानै आंबो नोंनि थाखाय एफा गाज्रिखौ नागिरगोन नालै, लोगोरिखौ हो। मोजांखौनो सायख'गोनब्रा आंबो। ओइ जादोलै आब', हाबा जादो। हाबा मोनजायो बिराद गोबावसै जादोलै आब'। आं नोंनि हाबाखौनो जाग्रोथारसै। नों थांबानो आंबो ब्लड। नोंसोर बेयाव आंखौ आल्टुक फाल्टुक जानला मोनला बुंबाय थाना दे आदा नोंबो। आरो नों उरायना सिरि थानो बाथा। नोंहा थांग्रोनो गोसोबा थांग्रो, नाथाय आंखौ जानला मोनला सिन्था खालामनाङा नोङो। आं मिन्थिगौ, आं आंनि मोजां गाज्रिखौ। नुबाय, मोजां बुंब्लाबो बेना गाज्रिनि आदा। हैद, मोजां सानजामारालै बे आब'आबो। बिदि नङालै नानि, नों आंनि बिनानाव सासे। जुलिनि समाबो जाया नङा जाबाय। मावरियाद्रायबो नङा नोङो, नों दा दं नोंसोर। आफायाबो माबा मोनसे जाहोनावसो गोजानाव दोङो। अब्ला आं सानगोन ना, नोंनि थाखाय आं सानगोन नोंदिया। नोङो जेबो टेनसन लानो गोनां गैया, मिथिबायना? बिनिफ्राय आरो बिनानाव सासे दंबावो आंहा, जायखौ साननो गोनां आंहा आरो दंबावोसो। नों थांब्ला एसे लामाफोरा स्र' जाबाय, बिनि उनावनो आं उरायनाखौबो साननो हासिगोन ना। दे, नों बांद्राय सानबाय थानांला, खेबसे लोगो हमदो दे सेंग्राखौ, मिथिबायना नानि? औलै आब', लोगो हमनायावलाय मा दोङो? लोगो हमदो, चावमिन मम' चिकेन पक'रा जादो, बास। फसायबा आरो माथो चिकेन पक'रा, मेथाइथ' मोनजागोन ना। नोंहानो जाहै, नोंहानो लाहै थां लानो गोसोब्ला। नोंबोखौ जानला मोनला मानदिया सनमानदिया आंखौ बुंबाय थाना दे नोङो। सोबबो जागोन गथ'। आं बुंबायना आदा, आं हाबा जानो गोसो गैया, आरो गोसो दंब्लाबो उनाव आं आंनि सायख'नायजों जागोन। नोंसोरनि सायख'नायखौ मानो आंनो? नोंहा गोबाव थाहैखानानै दाहाथ' दुस्रा लाना खारनानै दा आंखौ मोजां फासन होनो आंनि थाखाय साननो फैदो नोङो। नोंहा सोरखौबा सानोबा हनै नोंनाव मोजां उरायनाखौ सान आदा। आंखौ साननो गोनां लागा गैया।
ओइ आब' खुगाया खेबसे जागोन दे आंखौ जाथा बुंनो दे नोंबो बिनि नुनाय थांना थांनो आरे आंहा बेफोरबायदि एथ'बां गाज्रि नङालै नोंहासो आदाया मोजां सानबाय माबा नों बेखौबो गाज्रि मोनबालाय बोरै जानो औ मोजां साननायखौ नों जुदि गाज्रि नुयोब्ला बोरै जानो नानि आंहाबो गोरोन्थि दंब्रा जिउआव गोबां गोरोन्थिबो मावबोबाय आरो गोरोन्थि जाला होननानैबो बुंनो हाखाया मानसिथ' बेखायनो मानिदो नानि जि जाबाय जोब्बाय दा नोंदायाबोथ' मोजांसो सानदोंना नोंनि थाखाय जादोलै आब' सोरबा फसायनाय दंबा खिन्थाना लादो माबा आदा बुंनाय सेंग्राजोंबो लोगो हमदो मिलायबा रासिफोरा मिलायबा गोसोफ्रा मिलायबा लालायदो जुलिफोरखौ नोंसिनि खोथा खोनासंबाय थाब्ला माथासो गरम जागोन बेखायनो आंखौ साननाङा नोंसोर गाव गावबागाव सान मिथिबाय गाव गावबागाव सान नोंसोरो नानि सेंग्राया मोजांलै लोगो हमलाय खेबसे नोंखौ माने फसायदों बायदि मानसिया दा नोंसो मा बुङो नङाबा फटकखौ नायग्रोलाय आरो नोंखौ लोगो हमनो बुंबाय थादोंमोन नालाय नाया दा आं रावनिबो फट' आरो हाबा जानो गोसो गैया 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 बुंखाबायना आंखौ बारे बारे बुंबाय थायोब्ला जारला जागोन खिन्थु आइया मोजां बुंदोंलै आं नानि थोद आंनि जुलि साननो आंनि लोगोरि नागिरनो आं गोसो गैयाबा आं मानो लानो जायखौ बेखौनो आङो मा हौवाफोरनि खमि जादों नामा आंनि गोसोआ जायजों मिलायगोन बेखौसो लागोन नाथाय खाफाल गाज्रि लक्ष्मण जायखौ आं फसायदोंमोन बे दुस्राखजोंसो हाबा जादो खाफाल गाज्रि आंहा थेवबो आंहा एसेबां खमि जायाखै दे रावनिबो आंनि लाइफ आंनि चइस उनाव मा जायो जागोन दे आरो ओइ हरलै आदा बेखौ हाब्बाखौनो हरसा आब'खौ बांद्रायथारबायो जेने थेनेबाबो हरथार जाय जोमैजोंनो मोजां मानथो जाबायना नङा होमबा जाय जोमैजोंथ' नङा नानि आङो नोंसोरनि मोजांखौनो सानदोंलै दा नोंबो दङ जोंहा अखाफोरखौ हरग्रोनो सानबायमोन आरो आङो जुदि गाव गोसो मिलायबा सेंग्रायाथ' फसायखादो जोंहा नानिखौ नानियासो अख्रा अख्रा जाबायना दाना अख्रा जाबालाय मा जानोसै आदा हाबानि समाव सोरबा नेनानै थाबाय थायो जानायालाय थाब थाब जानांगौ आबाबो बांद्रायथार देनां आरो नानिखा बेरबा मा खालामगोन बियो हो मा खालामगोन बिदिद्रायथ' नङालै नानि महरा गैया नङा दङ जोंहाबो नानिना ओमफ्राय जेनेबा बेफोरबायदिसो आरोना महर मोखाङाबो जाहोखाया नालाय गोसोफ्रासो मिलायनांगौ थिग थानांगौ मा गोसो मिलायलायनांगौब्रा एकदम जानो हाबानो जोब्बाय फैसा थाखा थाबानो जोब्बायलै आंनिबाथ' आदा आंनो जुदि नागिरोब्लाना एसे आखाइफ्राव फैसा थाखा थानायफोरखौसो नागिरलै एकदम जाम्बाबा बिदिखौ नागिरथारनाङालै खामानि गैयिफोरखौ मिथिबायना खामायना जिबाबो आथिं आखाइ गावजों मावनानै जानायखौ इदिखौसो नागिरदे आदा आंनि थाखाय आं हले खिन्थानानैसो होखायोहाय दे जागोन दे अखाफोरखौथ' थांग्रोनो हो नानि ओमफ्रायसो नोंखौ साननो हागोन दा अखाफोरखौ थांग्रोनो हो बेनि गोसोथोनायानो गैलाबा आदा बहा रायजो जाबायबाय दे बे अब्लाबो थांथोंलै साला फैसा गैथाखै जायखिजाया थांलाबायथारदोंहाय आंहाथ' बिदि थाङा नङाना मोजां सायख'नासो थांगोनहाय आंहा बेरायहैनायानो जास्रायासैहाय दाख्लै बैसागुआव जि बेरायबाय हायलालाय हुइलालाय मोसाबाय बैसागु बिदायावबो लोगोफोरजों थांबाय खर'फ्रासो एसे गोथां गोथां सानायफ्रानो खाराखैहाय दाख्लैना बैसागु बिदायनिया मोसानायाबो खम मोसाबायहाय एबाराव रंजासोबाय आङो आयु दिनैबो नै लोगोफोरजों थांनांगौमोन आंहा मा जाबावनोसै दसे थाना ओंखारलांनांसिगोनहाय फांसन दं फांसनफोरखौ नायनानै टाइम पास खालामाबा माबाव फांसन मोनसेबो गारथाराखैहाय एबार आङो गाराबो थांगोन माने थांगोन लेंहरग्राफ्राबो दोङो नालाय खरसफोरा आंनिबो थांखिया नालाय लांफैग्रा दोनफैग्रा जाग्राबो दोनखाजोबो नालाय मेथाइफोरा माथो सिन्थाहाय आंनालाय आब' नोंबायदि खाफाल नङाहाय आंना गाज्रिद्राय नै मेथाइखौथ' लाफ्रांगारबाय आङो आइ थुनथुलिखौसो दं दं मोनबाय थायो हाथायाव थांब्लानो आयै मेथाइ बेखौ लाबो बेखौ जानो सिंग्रा लाबोलाय फुरि लाबोलाय होनबाय थाथारोमोन नै अबावलाय आरोलाय दा मालायनि न'आवसो ओंखाम ओंख्रि सङै खावै जाहोगासिनो खोमा दे आंनि आइ फिसाजोआ मेथाइफोरखौबा मोनजागोन ना मोनजाया जावैसोआबा लाबोना लाबोआ बे जावैसोखौबो र' मानो बिदि लांखुमानांगौ बियो हायाहां रागा जोंजोबो आं मालाबा गोसोखांबा गावसिनाबो जाद्राया आंहा गोसोखांनायानो दासान्दि बोरैबासो मोनगासिनो ओमफ्राय माथो बुंबावनो हिनजावबो फिसा जाहैबाय आरो जि सिगाङाव घटनाबो जानानै थांबाय दा गावहा सानदोंमोन खोमा संसारा मोजां जाथोंसै होननानै आंबो मालाय मा खालाम हाबावनो गोजाननिफ्रायनो बेखौल' आरज गाबनांसिगोन दे मोजां संसार जाथोंसै होननानै अब्लाबो बिमानि अननाय दा बैयाव मा बोरैबा दं सानैनो माथाफ्रानो मालाबा खामानि होलाय लाङासो आंना हाथायफ्राव फैबावले जि गोसोखाङो आं नानि थुनथुलिखौ
आया बेखौलाय माथो आइ बिखुनजो बायदिसो नुबाय आङो आयै आयै आयु दासो आं सानबाय दंमोन माथो जावैसान गुरब्लासो नुजाफैबायसै नंगौना नङासै बेलाय लक्ष्मण बाबु हाब आयै बहा थांनो सान्दुं गोसायावलाय फै आं नोंखौ दोनलांनि ओमफ्राय दिनैसो लोगो मोनलायबाय नोंखौ गावहा फन हरबाबो हमा रायलाया मानो दे आयै रायलाया जोंफोर जानला मानला मानसिजों लामानि मानसि लामाजों थां बेवहाय आंखौ सोमोन्दो लानानै आयै आइ बिखुनजो माबा माबि फिसाजोजों दा बुंबाय दाथाथार आंखौ आं रावखौबो जेबो सिनायाबो मिथियाबोहाय आयै लामा सामायावलाय मानो बेफोरबायदि रायलायनो फै नांगौबा बै साहा दखानाव थांना रायलायनि थान्दा लोंदो माखौ लोङो गरमबोथ' बोथोरा नाङा आंहाबो फैसा दंखायो गाव गाबागाव लोंनो गोसोबा लोंगोन आङो जानो गोसोबा जि गोसो बेखौनो जागोन आंहा साहा दखानफ्रावबो नाङा रावनिबो जाहोनाय लोंहोनायनो मानो बिदि बुङो आयै जों थुनथुलिजों आंजों नोंखौ बेसेबा गोसोखाङो रायलायनो लुगैयो नोंसिनाव थांनो लुगैयो नायनो मानो नायनो लुगैनांगौ मानो गोसोखांनांगौ आंखौलाय नोंसोरनो जेबो फात्ता होआखै बिमाखो अब्लालाय आंहालाय नोंखौलाय मा नोंसोरखौलाय मोजाङै दं गाज्रि दं खबर लानो मा दरखारहाय सासेयाबो खम खुसि गैया होमबा बिमाखौलाय मानो सिनायबावखोसै नोंसोरलाय बिदि नङालै आयै थ' जोंहानावनो थुदो होमबालाय थांनोबा ओइ गथ' नों आंनि फिसाजोखौ लांदोंहाय आरो लांदोंथ' लांदों बे नोंसिनि खोथासै आंथ' जेबो खबरबो होखायाखै नालाय आं मानो गाहैनो नोंसोरनो आंनि न'आव गाफैयाखै दाबो आंहालाय मा जाखाबायदोंहाय जों सानस्लाबनो हायैयाव बेफोरबायदि आयै हाबा जाफ्लांबाय दायो जोङो मोजां सोलिना दंगासिनो नोंखौसो माब्ला लेंहरगोन जोंजों माला रायलायगोन नेबाय दं आयै आं नोंखौ सिगांनिफ्राय बिमा बायदि सानखायो दाथ' नों आंनि बिमायानो जाबाय प्लिज आयै जोंखौ गनायफिनदो आरो थुदो आं नोंखौ दोनलांसै नांगौबा न'सिम मानो दोनलांजानो आंलाय जानला मानला मानसिजोंलाय आंहा माबा फैसा गैया फैसा गैयाबाबो आंहा थाबायलांनो हायो आथिं दङ इसोरा हरखादोंना टट' दङ फैसा थाब्ला रिक्सा मेल्ला दोनहैग्रा गारि मथर नाङा आंनो रावनिबो मदद दोनहैनाय बिसोर बुलायो ना अनलायो ना मोजां थायो आंहा मा बेफोरखौलाय साननो थांदो गाबागाव लामाजों आरो लांदों नालाय लांदों खामाय दामाय जाहो मोजां लाखिनो सोलों मिथिबाय गोथावआलाय गोथावमोन माथो आयै गोथावना बिहामजो आंबो नै जाबायानो गोथावथ' आयै गोथावा आं मा गोथाव मोनदों टेस्टि माने गाव गावनि आखाइनि संनायखौ जाबाय थाखायो नालाय दिनै एसे आखाइ सोलायनो जानायखाय गोथावसिन मोनमारदों खोमा दे जाना हो बिहामजो जाथार दा आरो बिहामजो बिखुनजो जानायनि खोथा नङा होमबा लक्ष्मणआ माबा फैगोनथाय दायो जमा खेबसे जाबावनोसै आयै टेस्टि जामारथ' आयै नोंनि संनायाबो जायो बिदिनो एसे जाबजोबनो गोदोनि मानसि आंहाबो आं हले मस्ला मस्लिफ्रा एसे बोरैबा बोरैबिसै आंना बारा होला होलि गैया जायोलै आयै नोंना मोजां दे बेनोसो बारा बेमारफ्रा थाब जानाय नङाना बेमार जागोन माबा आंनि दुश्मन जाया माथो नोंनाव गासिबो बेमार सनजोबथों आंना आंखौसो गोदाव सोराव बुंदोंहाय बियो हाब आंनाव जेबो बेमार गैथारा गैस्राया बाया आं बेखौ ओमफ्राय आयु जाना बोरैबा मोनखो ना माखोसै आंखौलाय माबा आयै माने आं खर'आसो बोरैबा गेले मोनबाय थाबाय हाय आयै उन्दुहैथ'नोसै खोमा आं दहाय गय जादोंमोनहाय बेसे बोरैबा मोनखो ना माखो मा जाखो बिहामजो हाबा बेदर दरनैसो जानायावनो उदै बुंथारबाय नोंहा मा खर' सालाबायनोसै बोरैबा मोननो मिथिया आयै मा जादोंबा आंथ' बिराद जानायाव बिदि उसुबिदामोन बिरामोन हले बोरैबा खर'आनो गिलिर मोनथार आं मा जाखो बिदिब्ला खामानि होदों बिसा एबारथ' बेदरखौ आमाय थुख्लु बिखालोमा बेदरानो बेदर खहाब्रायजोबसिगोन आं जेखौबो बेदर गैयाबाबो खहाबबावसिगोनसो नुदों आं जायखौ सैयाबाथाय सैया थुनथुलि नुबाय नुबाय आंजों फांगा लादोंमोन ना आं नोंखौ बिहामजो गनाया माने गनाया मालाबाबो गनाया